Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ YouTube channel बरायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिस खालामनांगौ थाम्बनेल बा टाइटल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर मा होनो जोंहाथ' दा आसामावनो एसटि डिमान्ड खालामगासिनो दं। एसटि नांगौ होननानै आदिबासिफ्रा एसटि डिमान्ड खालामगासिनो दं। जों बयबो बेखौ नुगासिनो दं निउसफोरनि गेजेरजों ससियेल मिडियानि थ्रुयै जों नुगासिनो। ओमफ्राय बेनि गेजेरावनो ससियेल मिडियानि थ्रुयै दा कन्ट्रभारसि जानायखौ जों आरोबाव नुबावदों। बे कन्ट्रभारसिनि गेजेरजों जोंनि बर'फ्राबो गोबांथार भिडिअ बानाय मा होनो एसटि होनाङा होननानै मा होनो माना खालामगासिनो दं आरोना एबा हेंथा खालामगासिनो दं। बेनि गेजेरावनो जोंना सासे मा होनो बिदा गिदिरनि भिडिअखौ लानानै गोबांथार मा होनो भाइरेल खालामनायखौ नुदों आरोना जों मा होनो आदिबासिफ्रा लानानै बिनि सायाव भिडिअ बानायनायखौ जों नुदों। ओमफ्राय बेनिनो मोनसे मा होनो बिथाङा आरोबाव मोनसे भिडिअ बानायनानै होफिनदों आरोना। बे भिडिअआव मा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायब्लानो अलरेडि बुजिनो मोनगोन बिथाङा मा बुंदों। ओमफ्राय बिथाङा मा होनो हिन्दी रावजोंहाय बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना, जाहाथे बयबो बुजिनो मोनो। हिन्दी रावजों बानायोब्ला बांसिनानो मोनथियो नालाय हिन्दी रावखौ जों बांसिन बाहायनाय जायो नालाय जोंनि माबायाव, ओंखायनो बिथाङा हिन्दी रावजोंहाय भिडिअ बानायदों आरोना, जाहाथे बयबो मोनथियो बुजियो मानि थाखाय कन्ट्रभारसि जागासिनो दं ससियेल मिडियायावहाय बेखौ मोनथिनाय बादि आरोना। बिथाङा मा बुंदों नोंथांमोना बै बिदा गिदिरनि भिडिअखौ नायनो हागोन आरोना। बिथांनि भिडिअखौ आं होनो हागोन। आं बे एसटिनि बागै बारा जेबो बुंला, जोंथ' मिथिखागौ जों थाखानाय एसटि मा होनो आदिबासिफोरनो एसटि होयोब्ला थाखानाय एसटिफ्रा मा जागोन बेखौ जों गोबांथारानो मोनथिखायो। ओमफ्राय मोनथियाब्ला बिथांनि भिडिअखौ नायब्लानो एसेब्लाबो बुजिनो मोनगोन आरोना। जाय एसटि थाखानाय मा होनो आदिबासिफोरनो एसटि होयोब्ला थाखानाय एसटिफ्रा मा जागोन बेखौ बारा बुजिनो मोनाखैब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायजोब आरोना, नोंथांनि थाखाय हेल्पफुल जागोन आरोना। नोंथाङा बे भिडिअखौ नायब्ला बुजिनो मोनजोबगोन आरोना। ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना बै भिडिअ क्लिपखौ ससे नायना लादो। ओमफ्राय बिथांनि फुल भिडिअखौ नायनोब्ला बिथांनि फेसबुक प्रफाइलनि नामखौ आं बे भिडिअनि माबायाव लिरना होगोन आरोना। नोंथांमोना बेयाव सार्च खालामनानै फेसबुकआव नायनो हागोन आरोना बिथांनि फुल भिडिअखौ नायनोब्ला। बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर। क्योंकि आजकल मेरा जो वीडियो है बहुत वायरल हो रहा है और आदिवासी भाई लोगों ने ज्यादा से ज्यादा वीडियो वायरल कर रहा है, इसलिए मैंने इस वीडियो दोस्तों मैं ये कहना चाहता हूँ, आज मैंने प्यार से बताना चाहता हूँ आप सभी को, इस धरती में यानी इस नॉर्थ ईस्ट धरती में किसने पहले आया था? हम लोगों ने 7,000 पहले यानी 7,000 पहले से हम लोग यहाँ पे था, जब ये पूरा जंगल था। ये पूरा हमारा नॉर्थ ईस्ट जो है ना पूरा जंगल था। इस जंगल में हम लोग जंगल की फाटा पीना करता था, जंगल की पात पीनता था हम लोग, और पैर की बकली हम लोग पीनता था। हम लोग जंगल में शिकार करके खाता था, जंगल के जानवर लोगों को खाता था हम लोग, जैसे कि जंगल की पाता, जंगल की फूल, सब कुछ हम लोग बिल्ली कुत्ता सांप फोका सब कुछ हम लोगों ने खाता था। तो उसी टाइम से हम लोगों ने यहाँ पर हैं, और इस धरती भूमि जो है ना, इस धरती भूमि पुत्र जो है ना हम लोग है। आप लोग खुद की जगह में जाओ, जैसे कि उड़ीसा में जाओ, उड़ीसा में तो एसटी है, बिना मतलब आपको एसटी हो जाएगा, ना डिमांड करना पड़ेगा, ना आपको ये रैली करना पड़ेगा, ना गैदरिंग करना पड़ेगा, ऐसा ही अब एसटी मिल जाएगा, ऐसा ही अब एसटी हो जाएगा। तो हमारा असम में हमारा नॉर्थ ईस्ट में 100 साल की आसपास खरीफ आया था, और उससे पहले तो हमारा माइनॉरिटी भाई लोगों ने आया था। तुम लोगों ने तो सिर्फ 200 साल की आसपास ही आया था। हमारा